गोलैबाय ना साइकेलजों आं होनदोंना गोलैगोन होननानै दासो मोनफैदों ना न'आव मोनफैनानै ड्रेस चेन्ज खालामजोबनानै आरो खेलायाव थांगासिनो आरोना आङो जोंनि UFC नि ड्रेसखौ गानबाय ओमफ्राय बिसोरो आंखौ लांफैबाय बिसानिया बे बान्दोनि बे जाबाय मा मोननोसै गिरफारा सारेना दुसा र' गाखोनि थांनानै लागोन लोगोफोर आयदै मा थाखुर गोजान ओंखारलायनाय मा थाखुरखौ सेंग्रा बागफ्रा जाथार बेखौ नङा लोगो बिराद मोजां मोनो आं भिडिअ लानो सास मोनो जुमायखौ लांथारगोन ओरै गायजों ओंखारथ्र' माथो दासालायबाय नै इउटुबा मोखां बायदि खालामनाङा दै मोखां बायदि खालामनाङा हा दे खुलुमबाय नोंथांनि गोदान ओमफ्राय गोदान ब्लगाव रब्रा फैदों ना खोन्थाना आंखौ दासो मोनफैदों बिथाङा एसे मानसि हायथ'द्रायना थाथ' सौया गाबाबो जाया नालाय गारिया मालाया मा लायदों मिथिबाय गनेश फुथाराव मिथियो नों मा लायदों ओरैनोबा गामा खालामबाय खेल जागासिनो दं आरोना लोगोफोर लांगोन थिनालि ओरैमारि फिल्डआव ओमफ्राय UFC नि माने जोंनि टिमनिनो उदांस्रिनि आरोना लोगोफोर जोंनि ग्राउन्डनिनो गेलेदोंमोन आरोना सेंग्राफोर ओमफ्राय बिसोरो जेनबाय खोमा दहाय आरायथानिफ्रायनो जादोंमोन आरोना ओमफ्राय आङो टाइमबो मोनासै नालाय न'आवबा थांनानै फैदोंमोन नालाय आं मुलि लायदोंमोन ओमफ्राय टाइम मोनासै नालाय ओमफ्राय दा नायफैदोंमोन जोंनि UFC नि टिमनि सेंग्राफोर गेलेनायखौ नाथाय गैला आरोना ओमफ्राय जों दायो बेखौनो दसे नायनानै थांसिगोन ना लोगोफोर बेलेग टिमनि गेलेगासिनो दं 8टायाव मोनसे ओमफ्राय 4टायाव मोनसे जादोंमोन आरो ओमफ्राय जों दा 4टानिखौ एसे नुफैबाय जाबाय फिल्डआव मोनफैनायजों अखानायै दायो अखा हागासिनो दङ अखा हानायाव गेलेगासिनो दङ आरोना माबायदि मोनदों मा मावनो आरो Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
Ana blog video lagi ramai lalu yang lain yang berat azad thar mana aram se naik baca gusna akai khosul le atom le gini ukai udah se kare be oye kote lalu li nang tu semua Dia hendak. Pergi ke orang ni saya sendiri, filter orang saya sendiri. Macam mana macam mana usah style, macam apa? Filter nak air biar filter, orang ni. Salah malah kali. Anda usah orang saya. Anda bosin sudah betul. Nungali, apa filter dia? Macam yang. Sama tu dia filter ye. No ada filter. Kau ni kau filter na. Boleh sebab. Sudah. Nukutan kurtanan jangan lang. Deh. Foto na video sila dengan. Deh. नोंथांमोना बेयाव गेम नायनो फैनानै माबायदि मोनखो? देब्रा बे इउटुबावसो हगारजागोन एसे मोजां नायनो हाया नामा? Ayah, kasih menakai man tang lagi di Malaysia dan. Kasih menakai noi, bapak dengar itu lah. Cuma jen berapa ada usia mengai. Mari gongle phone hordeng नै गे जोंखो लामा बिराद गाज्रिथिं लाबोबाय दायो जों बै मोनसेथिं थाङासै मेन सरदथिं आरोना ओंखायनो बिथिं थांबाय ओइ सालथे गोलैगोन आंखौ थिखोना होमबा गोलैबाय दा साइकेलजों आं होनदोंना गोलैगोन होननानै माबायदि मोनखो मजाखौ गोलैनानै Angan kena gelikan nane, lambat berikan lala. Tarang, apa ni? Gimana? Ani dah gaya dah be. Game naik ni fainya unaw. Mau bos tak ada noyo nak geli bayar na. Istri sana best friend na. Anak pindah kucing. No, pagla ripoy. Itu ini tadi dia. Oh ya, gini kan dua jam kemana? Nang ada. Lorin kata tak lorin. Bo, dancer ni. Bukan lah, kucing dah. Iya. Jangan bola mana jangan gol. Pot. Kulikan le. Kira nak biar na, istri tak. Lama ni mesti ya. Pangsi sana kat sini nanti pun lah. Botol ke behapnya sampai. Botol ke behapnya sampai. Arbi bau ne. Oh hai mat. Makalam tang lagi deh.
नायदिलायनो सुखेनि दामलेयाव गास मोनदाय थांसिना जों न'आव खेलाथ' जोबाखैमोन जोंना जेनबायना जोंनि जेनेबा टिमनि बे ग्राउन्डनिया जेनबाय आरो बिसिना जेनबाय सारा दुखु मोनबाय खोमा ओमफ्राय लोगोफोरनाव थांसै ना नया नायलाय लामायानो लांहिनि लामाया बिदि जायो एसे गामि एरिया बायदिसोलै टाउन जायगायानो माथो नै गाज्रिथारब्रा लामायानो नै आयु दै गोजा मा जागोन साबना टाउनाखि बिदि जायोना नै लामायानो अयथासाररा बिदिनो दाबो फाखा जाया नालाय नै सरखारा बिसिना आवथारा नालाय लामायाखि बिदि जायोना आरोना फोरनाय अबस्थानि गैया अखा सिजाजोब्बाय आं दायो दखानाव दं आरोना दुब्रि मोनबाय जों जै अखा बियो थाथ'नो थिनबाय थाथ'वा नै एसे गाबायनो अखाया दाबाय था नों दा अखा गागोन दे नै बेखौ मा अबस्था जाखो उलाय सिजोब्बाय आंनाबो बेनाबो ओमफ्राय माखासे थांजोब्बाय बिसोरो आं हरला नुयो बिसिलानिफ्राय दहाय गोलैखांबायना बे अखायाबो दासो हानांगौ जाबाय ओरैनो मानसिया एसे लोमजाज्रो मोनगासिनो दं दायो नया थांबाय नै आंखौ दोनना थांबाय सोनारसिम अखा हाबायना आं थाबायना थांसै गोजानानो दङ दाबो होनब्ला दै सिजोब्बायलै उफाय नट न'आव मोनफैबाय आरोना नै आं देवखोला दङ न'आव मोनफैबाय नै एसे सिजाजोब्बाय मबाइला अबस्था गैला केमेराया खर' साजोब्बाय दिनै भिडिअ बेसेबां लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबाय दखाननिफ्राय एसे जाग्रा लाबोबाय आं बाय बाय